खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 29 आसिन 1431 मायथाइ एबा 16 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै जिउआव माखासे गोनांथार थिरांथाफोर लानाय समाव मेष राशिनि सुबुंफोरा एसे सांग्रां जानांगोन। रायज्लायनायनि गेजेरजों नखरारि जिउनि जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजा। खामानि मावग्रा जायगायाव रावजोंबो गावनि गावारि सानथौखौ दा रानलाय। रांखान्थियारि बिथिङाव साना मोजां जागोन। आयआ बांगोन। सोलोंथायारि हाबायाव गोबां जाफुंसारनाय मोनगोन। जिउ राहायाव गोदान मोनफुंनायफोर फैगोन। धोन बांनायनि खाबु थागोन। पार्टनारजों गोसोआरि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। वृषभ राशि। दिनै आयनि गोबां फुंखाफोरनिफ्राय रां मुलाम्फा जागोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि मोनफुंनायफोरजों गोजोननाय मोनगोन। गोदान सम्पथि बायनायनि खाबुआ बांगोन। बादायलु आनजादफोराव नोंथाङा गोबां जाफुंसारनाय मोनगोन। नोंथाङा नखरजों मोनसे मोजां जायगायाव थांनो सानथांखि लानो हायो। दिनै रांनि लेनदेननिफ्राय गोजानाव था। जेबो खैफोद दाला। माखासे थागिबिफोरा गथ'फोरनि जिउ राहानि थाखाय जिंगासिनो हागौ। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां जागोन। नोंथाङा जिउ राहायारि जिउआव गोबां जाफुंसारनाय मोनगोन। मोनसे सावस्रिनां जिउ राहा नाजाव। बेयो सावस्रिखौ साबसिन खालामगोन। नोंथाङा नखरारि जिउनि जेंनाफोरखौ सोलोजों सुस्रांगोन। रमान्टिक जिउआव अननाय आरो थुलुंगानायआ आबुं जागोन। बेयो गोदान हाबाफोरखौ जागायजेननायनि थाखायबो मोनसे मोजां सान। दिनै नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय खामानिया जाफुंसार जानो हागौ। कर्क राशि। जिउ राहायारि जिउआव सिनायथिया बांगोन। साननो गोनां रां थिसननाया गोबां मुलाम्फा लाबोगोन। सोलोंथायारि खामानियाव फैनाय गोनो गोथोखौ बोखारनाय जागोन। नाथाय गोसोआ सावस्रिनि थाखाय जिंगासिनो हागौ। दिनै आर्गुमेन्ट्सनिफ्राय गोजानाव था। नखरारि नांलायनायफोरखौ आरोबाव बांहोनो दाहो। राङारि आयदाफोराव एसे सांग्रां जा। नोंथांनि मोनदांथिफोरखौ गावनि जिउनि लोगोरिजों सैथोयै फोरमाय। बेयो सोमोन्दोआव खाथिखौ बांहोगोन। सिंह राशि। दिनै रां लेनदेन खालामनाय समाव एसे सांग्रां जा। रांनि खहा जानो हागौ। दावबायनाया जाथावना जागोन। सम्पथिखौ लानानै नांलायनायफोरा सुस्रांजागोन। न'आवनो मोजां हाबाफोरखौ खुंनो हायो। माखासे बिसि फिसायफोरा गावस्रानो हागौ। गोसोआ सावस्रिनि थाखाय जिंगासिगोन। फरायसाफोरा गोसोआरि नारसिनथायनिफ्राय रैखा मोनगोन। नोंथाङा नोंथांनि पार्टनारनो मोनसे सारप्राइज अनथोब होनो हायो। बेयो सोमोन्दोआव मोजां मोननाय आरो रमान्सखौ बांहोगोन। कन्या राशि। दिनै कन्या राशिनि सुबुंफोरा गोदान फालांगि जागायनो थाखाय गोरलैयैनो रां मोनगोन। गोदान न' एबा गारि बायनाया जाथावना। मोगा-मोगियाव नुजाथिनाय फरायसाफोरा गोबां जाफुंसारनाय मोनगोन। सोलोजों रां थिसन। फरायसाफोरा गावसोरनि सिमांफोरखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय गोब्राब नाजानांगौ। नोंथांनि गावारि जिउआव मोनसे खुसिनि आबहावा थागोन। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। मावख'नि लोगोफोरनि सुबुरुनखौ ला। बेयो जिउ राहानि हेंथाफोरखौ बोखारगोन। नोंथाङा गोसोनि गोजोन मोनगोन। गोसोआ खुसि जागोन। माखासे थागिबिफोरा गावसोरनि सानफ्रोमबोनि रुटिननिफ्राय जिरायनानै बन्दनि सानथांखि लानो हायो। रमान्टिक जिउआव पार्टनारजों सानस्रिफोरा गोरोबनाय नङा, जायनि जाहोनाव एसे गोरोबलायैया जाथावना। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। वृश्चिक राशि। दिनै स्कर्पिय'नि थागिबिफोरा आयनि सानस्लाबै फुंखाफोरनिफ्राय रां मोनगोन। गोजाम रां थिसननाया मोजां फिथाय होगोन। आयआ बांगोन। नोंथांनि गावारि जिउआव मोनसे खुसिनि आबहावा थागोन। माखासे थागिबिफोरा मोनसे गोदान सम्पथि बायनो सानथांखि लानो हागौ। धोन बांनायनि खाबु थागोन। जिउ राहा दावगानायनि थाखाय गोबां खाबुफोर थागोन। न'आवनो मोजां हाबाफोरखौ खुंनो हायो। जुदि नोंथाङा दाहाराव दङब्ला नोंथाङा दाहारनि मोनसे गिदिर बाहागोखौ सुख'नो हागोन।
धनु राशि दिनै धनु राशिनि सुबुंफोरा मावख'नि लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नखरारि जिउआव लानाय थिरांथाफोरा मोनसे मोजां सोलायनाय लाबोगोन। माखासे थागिबिफोरा बन्द'आव थांनो हागौ। एखे समावनो माखासे सुबुंफोरा गोदान न' एबा सम्पथि बायनो सानथांखि बानायनो हायो। नोंथांनि गावारि जिउआव गोजोन आरो खुसि थागोन। गारि सालायनाय समाव सांग्रां जा आरो ट्रेफिक नेमफोरखौ मानि। मकर राशि दिनै माखासे मकर राशिनि थागिबिफोरा गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय जेंनानिफ्राय उदां जागोन। नोंथाङा नखर आरो लोगोफोरजों रंजानायजों बुंफबनाय बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। न'आव धोनखौ रानलायनाया जाथावना। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों गुन गोनां सम हगारगोन। खामानि मावनायनि आबहावाया मोजां जागोन, नाथाय माखासे फालांगियारिफोरा फालांगियाव खहा जानो हागौ। हाखु-दाखु जेबो थिरांथा दाला। गावनि खामानियाव गोसो हो। कुम्भ राशि दिनै कुम्भ राशिनि सुबुंफोरा गावसोरनि आयखौ बांहोनो थाखाय गोबां सनानि खाबु मोनगोन। नखरजों सम हगार। साख्रि मावग्रा सुबुंफोरखौ सोलायनो हायो। माखासे थागिबिफोरा गोदान सम्पथिफोर बायनो हागौ। सोलोंथायारि हाबायाव गुबुननि हेफाजाबजों नोंथाङा जिउ राहायाव गोबां दावगानो हागोन। नोंथांनि गावारि जिउआव मोनसे खुसिनि आबहावा थागोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन। नोंथाङा लुबैनाय बायदि जिनिसफोर बायनो थाखाय थोजासे रां मोनगोन। मीन राशि दिनै मीन राशिनि सुबुंफोरा राङारि हेफाजाब मोननो हायो। जिउ राहायारि जिउआ मोजां जागोन। न'आव मोनसे मोजां आबहावा थागोन। दावबायनाया जाथावना जागोन। सम्पथि बायनाया जाथावना। सोलोंथायारि हाबायाव मोजाङै दिन्थिफुंगोन। दिनैनि साना बैसोर सुबुंफोरनि थाखाय मोजां सान जागोन, जायफोरा जिउनि लोगोरि नागिरगासिनो दं। सावस्रि जेंनाफोरखौ नेवसिनाङा। बेयो गोब्राब जेंनाफोर सोमजिहोनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा जिके, मेथ्स आरो एडुकेसन भिडिअ'स नायनो गोसोब्ला ब्रह्मपुत्र ब्रेइन चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।